माला निग्रो मोनबावगोन जोंलाय माला निग्रो मोनबावगोन माला इदि भिडिअ बानायनो मोनबावगोन जोंलाय बे भिडिअखौ बिदि रिल्सफोरखौ नुनानै बर' सिख्लाफ्रा एसे गलिदों दे बर' सिख्लाफोरनि गोसोआ मिथिगौना थ' बिथांमोना सानबैसे बिदि थानो बै निग्र'नि गांनाय उखैनाया बर' सिख्लायाथ' अबाव हाबा जायालासिनो थानो हानो एफा गिदिर फान्थाव मोनखांनानै मा होननानै बियो थानो हाबावगोन बिदि दिनै आङोहाय जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों सेंग्राफोरनि थाखाय मिथिगौना सेंग्राफोर नोंथांमोनाबो सोलोंनानै लादो बर' सिख्लाफोरखौ नांगौबा बर' सिख्लाफोरखौ हाबा खालामनो लुगैदोंबा मोननो लुगैदोंबा सोलोंनानै ला हिनजावफोरनि खामानि नुबाय थोरसि सुदों निग्र'आ सिनायाखै नुबाय नै नाय नुवाखै थोरसि सुदों निग्र'आ नुबाय नै इदि थोरसि सुनांगौ होमबासो बर' सिख्लाफोरखौ मोनसिगोन निग्र' सेंग्राफोरा मालाय थोरसि सुयो बिनि थाखायनो बर' सिख्लाफोरा खारफाजोब्बाय बेबि नों मा खालामदों इदि होनदों आरोना ओमफ्राय बेबिया होनदों आं थोरसि सुदों होनदों दोन आं सुगोन होनदों आरोना ओमफ्राय बेबिया होनदों नाङा आं सुगोन बिनि थाखायनो खारफालांदों बै बेबिजों बर' सिख्लाफोरा दासो मिन्थिदों नोंसोरो बर' सेंग्राफोर अलसियाफोर थोरसि सुनो सोलों हिनजावफोरनि खामानिखौ मावनो सोलों होनबासो बर' सिख्लाफोर मोनसिगोन मिथिगौना ओमफ्राय होनदों आरोना हेपि बसुमतारिया बेबि आसामखौ जायगा इदि होनदों आरोना आसामाव लाबोसिगोन इयो बन्दाखौ मिथिगौना ओमफ्राय बर' सेंग्राफोरा सेस फेल जाजोबसिगोन लासिं सिं सि बर' माबा आसामाव बर' सेंग्राफोरनि सिगाङाव निग्र' सेंग्राफोरा जमा जामारसिगोन आंनि साननाय आरो आंनि बुंनाया जामारसिगोन मोगथां मुलुगाव मा होनो गोसारमारसिगोन थ' आं बेयावनो मोनसे खोथा होनदों आरोना जोंनि बर'फोरखौ बर' सेंग्राफोर नोंथांमोना जुदि बिदिखौ बिदि मोगथाङाव जानायखौ लुगैयाखैबा गासैबो दान्दाफ्रा रेडि खालामना दोन लहाफोरखौ गोलाव रेडि खालामना दोन जेब्लानो नुगोन बिसोरनाव मिथिगौना खिलामायाव सोना हो जेराव मेराव एकदम सोना हो मिथिगौना ओमफ्राय सोनानै होखारहर जोंनि बर'फोरनि सिगाङाव बे हौवाखौ मानो लानानै फैनांगौ जोंखौ लासिं खालामनो फैगोन जों बर'फोरखौ जों बर' सिख्लाफोरखौ जों बर' फेमिलिफोरखौ जोंखौ बर'फोरखौ गुबुन हारिफोरजों मिनि होजानो थाखाय लामाफोराव थाबायनाय नुबानो ओइनि नायलाय निग्र'आ बर' सिख्ला हाबा खालामदों मानसिफोरा बुंगोन ओइनि नायलाय निग्र'आ बर' सिख्ला हाबा खालामदों ओइनि नायलाय इदि होननानै हारसाफोरा जोंखौ गुबुन हारिफोरा मिनिगोन मिथिगौना बिनि थाखायनो बै गोलाव गनफोरखौ रेडि खालामना दोन होखारहरनांगौ मिथिगौना एकदमबारे नायनो बाबाय आंथ' एकदमबारे नायबानो बिसिनि भिडिअ नुबानो आंबो भिडिअ लाबोनो लुगैग्रा जालायलांबाय मिथिगौना ओमफ्राय आंनि भिडिअ खायफा कमेन्ट हरग्राफोरखौ बुंदों दे आङो बांसिनानो आंनि भिडिअ कमेन्टआ मोजां फैखायो ओमफ्राय साफा सानै दं बिसोरो बे हेपि बसुमतारिनि सोर जायोथाय आं मिथिया आरोना ओमफ्राय बिराद दुखु मोनो आं बिदि भिडिअ लाबोबाथाय आंनो गाज्रि कमेन्ट हरो नोङो मा मोनदों बे भिडिअखौ नोंहा जेबो कन्टेन्ट गैला नामा बिदि भिडिअ लाबोनो होनदों आंनाव कन्टेन्ट दङ भिडिअ लाबोनो हायो आङो बेलेग टपिकनिबो खिन्थु बिनि सायाव दायो भिडिअ लाबोनाया इम्परटेन्ट आरोना बेबो लाजिथों बेबो मिन्थिथों एसे ओमफ्राय बिदि गाज्रि कमेन्ट हरग्राफोरा आं मिथियो बिनि बै निग्र'नि बिबोनां नङाबा निग्र'नि बिखुमजो नङाबा निग्र'नि इदि जायखिजाया फेमिलिफोर जानो हागौ आरोना बिसोरसो गाज्रि कमेन्ट हरगोन ना नङाबालाय मानसिफोरालाय मानो गाज्रि कमेन्ट हरनाय गुबुन हारिखौ लानायनि थाखाय जोंनि बर'फ्रा बेसेबां दुखुसो मोनदों नङाबा मानो थाखाय आंनि भिडिअआव बिदि गाज्रि कमेन्ट हरनो आरोना ओरैबायदि गाज्रि कमेन्ट हरदों सोरबा बुंथाव जायो आं सासे मानसिनि कमेन्टखौ देखायनानै होनो दै स्क्रिनावबो होना गोनां नोंथांमोना नायनानै ला बियो होनदों आखाइ थिखां बाथ्रा बुंनायखौ गार ओमफ्राय बेखौ बुंला आङो मायाबा गेसावनो आंना ओमफ्राय बे आखाइ थिखांनानै बाथ्रा रायलायनाया मा जाखो जेनेबा बे आखाइसोना बे आखाइया मा जाखो नोंखौ सौगोन आं बाराबा आखाइजों सौगोन आं नोंखौ मिथिगौना एनाखुन्दा जानानै सौगोन आं बिदि गाज्रि कमेन्ट हरग्रा आरो बै निग्र'खौ लानायखौ मोजां मोनग्राफोरा निग्र'नि फेमिलि गोजा बियो निग्र'नि बे हेपि बसुमतारिनि फेमिलि गोजा आरोना थ' आङो बुंदों आरोना जिखियानो जाया बिसोरखौ जोंनि बर'नि गेजेराव फैनो होनाङा आरो जोंनि बर' जायगायाव एकदम थानो होनांला रायजोफोर नोंथांमोना गिदिरफ्रा रायलायदो ओमफ्राय रायलायनानै माबा मोनसे डिसिसन लादो नङाबा जोंनि बर' सिख्लाफ्रा सासेखौ नुनानै सासेखौ नुनानै सासे बारा जालांसिगोन थ' बेयो जुदि दायो जोंनि बर'आव लानानै फैबा जोंनि बर' जायगायाव बिनि गामियावनो लानानै फैबा मा मोखांजों लानानै फैगोन बियो बे गामियाव बिनि गामिनि मानसिफोरा मा साननांगौ आरो बिनि न' खाथिनि मानसिफोरा मा साननांगौ बिराद मिनिगोन आरोना लासिं सिं जागोन थ' आं इयावनो आरो मोनसे खोथा बुंबावनो आरोना आंनि गोसोआव फैदों
जेनेबा देसन निग्र'जों हाबा जाबाय निग्र'जों हाबा जानानै ओमफ्राय बियो निग्र'नि जायगायाव थांनानै ओमफ्राय निग्र'नि फेमिलिजों थाहैनानै ना निग्र'नि फेमिलिजों मिलायनानै जाहैनो हागोन ना बिसोरनि कालचारखौनो बियो मिथियो ना बिसोरनाव बियो थाफाहैनो हागोन हो जेनेबा ओमफ्राय आरोबाव बे निग्र'आबो जोंनि बर'आव थाबाय जोंनि बर'नि गेजेराव थानानै जोंनि बर' भाषाखौ सोलोंनानै बर' भाषा रायज्लायनानै जोंनि बर'आव संसार जानो हागोन ना थाफानो हागोन ना मागोन बेखौ नोंथांमोना एसे बुजिलाय साननानै नायलाय जानो हाया बियो एसेबो जानो हाया मिलायनायानो नङा मानो होनबा बिसिनिजों जोंनिजों एसेबो मिलायखाया जोंनि इण्डिया सिंनिबा जोंनि आसामनिबा जोंनि बे इण्डियानिबा माबा मोनसे जायो दै मिलायनानै जानो हायो जेनेबा इदिनो गोसो थोलायबाय हाबा जाबाय थ' बेयावबो आं होनदों बिदि होननानै गुबुन हारिखौ लानाङा सिख्लाफोर मिथिगौ ना जोंनाबो बर' दं नालाय बर' समाजखौ बर' भाषाखौ फोथांनानै लाखिनो नाजा मिथिगौ ना बिदि गुबुन हारिफोरजों हाबा जानानै जेबो लाब गैया थ' बिथांमोना सानबैसे बिदि थानो सानबैसे बिदि थानो सानसेबाबो गारलायगोन मिथिगौ ना सानसेबाबो बै निग्र'नि गांनाय उखैनाया बिनि देहा सोलेरनिफ्राय मोननांगौ बुस्थुफोरखौ मोनखांबा निग्र'आ गारनानै ब्लड मालाय गावनि देशआव थांना थाहैगोन ओमफ्राय बर' सिख्लाया फैफिनगोन बर' सिख्लायाथ' अबाव हाबा जायालासिनो थानो हानो एफा गिदिर फान्थाव मोनखांनानै मा होननानै बियो थानो हाबावगोन बिदि बेबो बर' सेंग्रा नागिरफिनगोन ओमफ्राय बर' सेंग्राफोराबोथ' जोंना जाबा मानो लायोथाय लाखायो गारबाबो गुबुन हारिजों इसिबां माबायदि बन्दादाजों हाबा जानानै थानानै फैखांनानै गारबाबो लाखायो एकदम दा नैबो गारनाय खोनाथोंलाय बर' सेंग्राफ्रा खारै थांगोन लायनो थाखाय मिथिगौ ना ओरैबायदि जाम्बा जोंनि बर' सेंग्राफ्राबो मिथिगौ बर' सिख्लाफोरनो मा नांगौ मानि थाखाय बर' सिख्लाफोरा बिदि एसेबो मिलायै हौवाफोरजों हाबा जायो आरो हौवाफोरजों हाबा थायो बिदि आरोना ओमफ्राय फैसानि खोथा रायलायो मिथिगौ ना खालि फैसा नांगौ निग्र'खौ नों बेबि पापा फैसा बेजि गाना इदि होनदों आरोना बिफानि फैसाखौ बै निग्र'नि बिफानि फैसाखौ लुथि जानो थाखाय ओमफ्राय बियो निग्र'जों थाफादों आंनि आइडियायाव आं हमना मोनबाय थाखा फैसा आरो बै गोलावनि थाखाय बियो बेजों थाफादों नङाबा मानो थानो ना थ' नोंथांमोनाबो जाय आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों आरो आंनि बुंनायखौ राइट सानदों नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो नोंथांमोनाबो भिडिअ लाबो बिनि सायाव मिथिगौ ना बे मानसिखौ जोंनि बर'आव फैनो होनाङा आरो ना मानो फैनो होनो ना मानो फैनो होनो होसोनानै हर फैनाय नुनाय लोगो लोगोनो होसोना हर आरो हिन्जावजों रायलाय हिन्जावखौ होखारहर जोंनि बर' जायगायाव थानो होना जेराव थाङो थां निग्र'नि जायगायाव थांनानै थाहैनो हो मिथिगौ ना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसैमोन आं बारा जेबो बुंबाय थाला बेखिनिखौनो आं नोंथांमोननो फोरमायनो फैदों नोंथांमोना नायनानै मोजां मोनोबाथाय आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामना हो लाइक कमेन्ट शेयारबो खालामना होबानो जाबाय लोगोसे जाय इउटुब चेनेलाव नायदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आंनि इउटुब चेनेलखौबो आरो शेयारबो खालामना होबानो जाबाय थाबैनो 1K कमप्लिट खालामना होलाय लोगोफोर आंबो एसे गोसोखौ मोजां मोननाय बायदि आरोना भिडिअ होबाय थानो बिनि थाखायनो थाबैनो 1K खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअआ एसेबांसैमोन लोगोफोर बाय बाय